Hello friends, बरायबाय Bodo Gr.IV official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। So finally Assam Forest नि एग्जाम जानो थांगासिनो दङ आरो Assam Police DHS DME दा बेयाव जिके लाबोदों आरो बे जिकेआ प्रिभियास कुइसन पेपार बेनो जाबाय Assam Forest नि जेराव कनस्टेबल गार्ड बेनिफ्राय ड्राइभार नोंथांमोना कामान्डो गोबां साख्रि मोननो थांगासिनो दङ आरो बे रेलिया नोंथांमोना मार्चआव जागोन नालाय बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जाखादो दा फार्स्टआवनो खारनांगोन बिनि उनावसो नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन काट अफ थाङोब्ला थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना दहायनि जिके नायबाय आरो जिकेआव नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों जे नेक्स्ट भिडिअ लाबो होननानै स' फाइनालि नोंथांमोननि जिके लाना फैबावबाय स' बे जिकेआ बे जाबाय दहायनि होनाय बेनिफ्राय जोबनायथिं नोंथांमोना गोदान जिके मोनगोन आरो नोंथांमोननि थाखाय जिके भिडिअ फैबाय थासिगोन जेराव नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो हेल्पफुल जायो दा बे जिके नाम्बार 1 आव दङमोन व्हाट इज द पार्सेन्टेज अफ एरिया कभार बाय फरेस्ट इन आसाम आसामाव हाग्रा ओनसोला बेसेबां जौखोन्दो पार्सेन्ट आवग्रिना दङनो स' बेनि कारेक्ट एन्सारा जोंहा बिमोन बे जाबाय सिगांनि जिके आरो जायफ्रा नायाखै रिपिट खालामबाय मानोना बे इम्परटेन्ट 34.21% हाग्रा ओनसोला आवग्रिना दङ Number 2, how many national parks in Assam? आसामाव मोनबेसे नेशनेल पार्कआ दङ स' बे जोबोर इजि कुइसन बेखौ रोंखाथारनांगोन बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय डि नाम्बार 7 अके थ' जोंहा मिथिगौ नेशनेल पार्कआ आसामाव 7 दङ Number 3, who is known as the waterman of India? सोरखौहाय waterman of India होनना बुंनाय जायोनो स' बेनि राइट एन्सारा राजेन्द्र सिंह ए नाम्बारमोन Number 4, which is the last bank tributary of Brahmaputra within Assam? स' बेयाव बेनि कारेक्ट एन्सारा संकसमोन बि नाम्बार Number 5, in which district Gr.IV Wildlife Sanctuary is located? So बे जाबाय ए नाम्बार कारेक्ट एन्सार कार्बि आंलं दङ बे जाबाय Gr.IV Wildlife Sanctuary होनाय लोगो लोगो गासै 18 दङ दे फरेस्ट नेशनेल पार्क जाहैबाय 7 आरो नोंथांमोना वाइल्ड लाइफ सेंचुरी होनोब्ला 18 दङ बेखौ नोंथांमोना रोंथारनांगोन बे मोननैखौ कन्फ्युज जानाङा स' दानिया पार्ट 2 जिके फैबाय बे जाबाय गोदान जिके आरो बे जिकेआ थांनाय बोसोराव फैनाय फरेस्टनि अके दा कुइसना ओरैबायदि फैदोंमोन which is the state bird of Assam स्टेट बार्डआ मा स्टेट दाउआ मा होनना बुंदों आसाम स्टेटआव बबे दाउखौहाय स्टेट बार्ड हिसाबै गनायनाय जायो स' बिनि राइट एन्सारखौ नोंथांमोना हरदो नायदो एसे टाइम होदों बिनि राइट एन्सारा जाबाय जोंहा सि नाम्बार व्हाइट विं वुड डाकखौहाय जेरावनाखि गुफुर कालारनि गां थायोना बेखौहाय स्टेट बार्ड हिसाबै स्टेटनि दाउ हिसाबै गनायना लानाय जायो स' बेखायनो सि नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सार स' बिनिफ्राय बेसेबां मोनदों नोंथांमोना सानलांबाय थाबानो जाबाय बिनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना लिरनानै लाबानो जाबाय बा हरबानो जाबाय अके स' अब्ला नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनगोन आरो बे कुइसना फैबाय थानायनि चान्सआ थायो मानोना सिगांनि कुइसन आरो आसाम पुलिस एग्जाम जाबाय थाया बेखायनो रिपिट कुइसनखौ दाननाय जायो जेरैहाय DHS आवबो दानबाय थायो Number 2, दा बेयाव सोंदों which forest is often known as Amazon of the East स' बेयाव बेबायदि कुइसन मोनोब्ला नोंथांमोना होनांगोन कारेक्ट एन्सारखौहाय आरो बेयाव मोनब्रै दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो आरो नोंथांमोना टाइम लानानै हरो अके आरो बे बबेयाव दङनो बे एमाजन अफ द इस्ट बबेखौहाय बुंनाय जायो अके स' बेनो जाबाय बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय सि नाम्बार दिहिं फातखाय स' बे दिहिं फातखाय वाइल्ड लाइफ सेंचुरिया बहा दङ बे जाबाय डिब्रुगड़आव बेखौबो नोंथांमोना गोसोआव लानांगोन Number 3, सिपक' मुभमेन्ट started in which year अके बबे इयारावहाय सिपक' मुभमेन्टआ जादोंमोन बे नोंथांमोना बेखौहाय गोसोआव लानांगोन स' बिनि नोंथांमोना अप्सनाव मोनदों 1976 1973 1965 1954 दा बबे जागोन नोंथांमोनाबो एसे सानदो एन्ड नोंथांमोना गेस खालाम बबे जाथावना स' बिनि राइट एन्सारा जाबाय बि नाम्बार 1973 अके 1973 आव स्टार्ट जादोंमोन बे सिपक' मुभमेन्टआ स' बे जादोंमोन स्टेटआ होनोब्ला नोंथांमोना उत्तराखन्ड दा बे 1973 आव जादोंमोन आरो दा पार्ट अफ उत्तर प्रदेश दा बे उत्तराखन्डआव जादोंमोन 1973 आव बेखौ जागायदोंमोन सिपक' मुभमेन्टखौहाय स' बेनिफ्राय नाम्बार 4 कुइसनाव जों दानिया थांसै फैदो स' बेनिफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट्स खालामनो दाबाव जिकेखौहाय नाम्बार 4 which river flows near अरां नेशनेल पार्क दा अरां नेशनेल पार्कआव बबे नोंथांमोना बेयाव होनाय रिभारा गोग्लैफैयो बा नांफैयो स' बे नोंथांमोना अप्सन मोनदों ABCD दा बेयाव अप्सनखौ नोंथांमोना मोनदों जिया दोनस्रि दङ गाबुरु दङ स' बेनिफ्राय ब्रह्मपुत्र दङ स' बेनि राइट एन्सारा जागोन जोंहा जिया दोनस्रि बेनो जाबाय ए नाम्बारावहाय स' बेखौ नोंथांमोना कनफिउस जानाङा दोनस्रि दङ बे नङा स' बेनिफ्राय जिया दोनस्रि बे जाबाय ए नाम्बारा स' नोंथांमोना बेखौ जाहाथे गोसोआव लायो Number 5, which is the only rainforest in Assam दा only rainforest in Assam बबेयाव बांसिन अखा हाबाय थायो बा गोग्लैबाय थायो बे रेनफरेस्टआ आसामा मा स' बेयाव सोंनाय जादों लोगोफोर बेयाव अप्सन दङ ABCD आरो बेखौ नोंथांमोना 100% बर'नि कुइसन मोनगोन आन्दायनाङा अके दा बेयाव राइट एन्सारा दिहिं फातखाय बे दिहिं फातखाया बबेयाव दङनो बबे डिस्ट्रिक्टआव होनोब्ला डिब्रुगड़आव स' बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो अके बे जाबाय मोनसे नेशनेल पार्क दा नेशनेल पार्कआ आसामाव मोनबेसे होनोब्ला रिपिटेड बे जाबाय 7 अके
Number 6. Gibon Wildlife Sanctuary is located in which district? Okay, दानिया फैबाय Wildlife Sanctuary. Wildlife Sanctuary खैथा दं आसाम स्टेटआव होनोब्ला गासै 18 दङ दे. गासै 18 दङ. Wildlife होनोब्ला 18, बेनिफ्राय National Park होनोब्ला 7. So बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो. So बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन? सनितपुर, तिनसुकिया, जरहाट, दरं दङ. So बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो आरो नोंथांमोना जेब्ला सोंगोन अब्ला बेखौ जाहाथे गोसोआव लायो मानोना बेखौ कनफिउज खालामो वाइल्ड लाइफ सेंचुरी बेनिफ्राय नेशनेल पार्क. So बेनि राइट एन्सारा जाबाय. So बेनि राइट एन्सारा सी नाम्बार जरहाट डिस्ट्रिक्टआव दङ बे जिबन वाइल्ड लाइफआ. ओके. Number 7. In Assam, a source of hot water spring is situated in which district? बे hot water springआ बबे डिस्ट्रिक्टआव लकेट जाना दङ माने बबेयाव दङ? So बेयाव गोबां अपसन दङ. So नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो 7 नाम्बारखौहाय हट वाटार स्प्रिं एसे गोसोआव लाबानो जाबाय जाहाथे कुइसन नुनाय लोगो लोगो नोंथांमोना गोसोआव थायो. अपसन दङ गलाघाट, बेनिफ्राय तिनसुकिया, क'क्राझार, सनितपुर. दा बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय. So बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय ए नाम्बार गलाघाट. नैबे नाम्बर रिजार्भ फरेस्टआव दङ आरो बे नाम्बर रिजार्भ फरेस्टआ बबेयाव दङ होनोब्ला नोंथांमोना होनांगोन गलाघाट. माब्लाबा कुइसना सोङो. So माब्लाबा कुइसन सोङो नाम्बर रिजार्भ फरेस्टआ बबेयाव दं होनोब्ला गलाघाट. नाथाय बे मोनसे रिजार्भ आरो बे नेशनेल पार्कआव गोग्लैयाखै दासिमबो. So बे जाबाय गलाघाटआव दङ नाम्बर रिजार्भ फरेस्टआ. Number 8 कुइसन, जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन. जंगल बाचाओ आन्दोलन स्टार्टेड इन व्हिच स्टेट? बे जंगल बाचाओ आन्दोलना बबे स्टेटआव जागायदोंमोन बा जादोंमोन होनना बेयाव सोंदों दे. So लोगोफोर बेयाव अपसन दङ आसाम, छत्तीसगढ़, बिहार, मध्य प्रदेश. बे मोनब्रैयावबो जंगल दङ. So बेनिफ्राय बे आन्दोलना बबे स्टेटआव जागायदोंमोन? ओके. So बेयाव गोबां अपसन दङ. So बिनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना एसे सानदोलाय. So बिनि कारेक्ट एन्सारा बी नाम्बार. बे बिहाराव जादोंमोन बे जंगल बाचाओ होननाय आन्दोलनाहाय बे बिहाराव जादोंमोन मानोना गोबां हाग्रा दं बिसिनि स्टेटआवबो. Number 9. Who is known as the Birdman of India? Birdman, बेनिफ्राय आयरन मैन, बेनिफ्राय वाटारमैन बिदि मोनदों कुइसन गोसोआव ला. अपसन दङ अमित शाह, जावेद आली, सालिम आली, बेनिफ्राय भगत सिंह. So बिनि राइट एन्सारखौ नोंथांमोना हरदोलाय. एसे टाइम होनाय जादों नोंथांमोननो. So बिनि राइट एन्सारा सी नाम्बार सालिम आलीखौहाय बार्डमैन अफ इन्डिया होननानै बुंनाय जायो माने बार्डमैन अफ इन्डिया. So बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो. ओके. Number 10 कुइसन. Which is the state tree of Assam? जोबोद इजि कुइसन आरो बेखौहाय रिपिटेड कुइसन फैबाय थानायखौ नुनो मोनदों. आसाम पुलिसाव फैदोंमोन बेयावनो खायसे कनफिउज जादों. साल, हलं, सिसु अपसन गोबां दङ बेवहाय मोनथामल' लाबोनाय जादों. So बे लोगोफोर स्टेट ट्री, स्टेट बार्ड, स्टेट एनिमेल फरेस्ट लेभेलाव इम्पर्टेन्ट मानोना बे मोनसे रिलेटेड कुइसन आसाम फरेस्टनि. So बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन. अपसन दङ. So बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय बी नाम्बार. ओके. हलं. हलं ट्रीखौहाय आसामनि स्टेट ट्री हिसाबै एक्सेप्ट खालामनाय जायो बा गनायना लानाय जायो आरो बे जाबाय हलं. ओके. So नोंथांमोना हलं बेबायदि मोनदों. So नोंथांमोना बे हलं ट्रीखौहाय आसाम स्टेटआव लानाय जायो. So बेनिफ्राय लास्ट कुइसन 11 नाम्बार. Which river in Assam is famous for dolphin? आसामावबो डलफिन थायोनो. बेनो जाबाय बबे रिभारा फेमास आसामावहाय डलफिन. So बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो. दा लोगोफोर बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो डलफिन. So बे जाबाय अपसना कुलसि दङ, जिनारि दङ, कापिलि दङ, कृष्णाय दङ. दा बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो. दा बे जाबाय फेमास आरो डलफिननि थाखाय आसाम स्टेटआव. So बेनि दैया एबा रिभारा मा? So बेनि राइट एन्सारा जाबाय ए नाम्बार कुलसि. ओके. बे कुलसिया बेनि कारेक्ट एन्सार. दा बेनोमोन इम्पर्टेन्ट जिके बेसेबां मोनखो कमेन्ट्स खालामदो. बेनिफ्राय लास्ट कुइसन बेनो जाबाय बड' Gr.IV इउटुब चेनेलनि अनारा बबे डिस्ट्रिक्टनि? So नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय आरो हानाय एसेबां शेयार खालामदो लोगोफोर. 100K फैगासिनो दङ. दिनै 98,000 साबस्क्राइबार्स कमप्लिट जाबाय. थेंक इउ स' माच गासिनिसिमबो आरो नेक्स्ट जिके नोंथांमोना मोननो हासिगोन.